Independence Day ni गोजोन हामग्लायनाय बावहरबाय नोंथांमोन गासैखौबो आरो लोगोफोर दिनै इन्डिपेन्डेन्स डे नोंथांमोनाथ' मिथियोना बिदि 15 आगस्ट इन्डिपेन्डेन्स डे नि गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय आंनिफ्रायबो जासिहरबाय बे भिडिअआथ' दिनै थांनाय नङा गाबोनफोरसो थांनो हागौ आरो जेखिजाया नोंथांमोना एक्सेप्ट खालामना लाबानो जाबाय आरो लेटबाबो बिलेटेड हैपी इन्डिपेन्डेन्स डे बिलेटेड हैपी इन्डिपेन्डेन्स डे जागोन आरो जोंनि फारसेनिफ्राय जेखिजाया बयबो मोजाङै था सेफलि था एन्ड बि इन्डिपेन्डेन्ट Hey लोगोफोर वेलकम बैक टू अनदर ब्लॉग दिनै जोङो गोदान मोनसे माबा बानायगोन आरो दाखालि बे ट्राइ खालामदोंमोननो जायासै बे एगनि पकरा बानायदोंमोन आरो जायासै दिनै आलुनि पकराखौ बानायगोन आरो दा आं बेखौ एसेस खालामनांगौनो बेफोरा प्रिपेयार खालामबाय थादों किटचेनाव आं जेबो प्रिपेयार खालामाखै ओरैनो बुंदों आं सानबाय दिनै आलुनि पकरा माथो मानसिफ्रा जायो ओंखायनो दिनै माने फार्स्ट ट्राइ खालामनोसै होननानै नैबे बिदि आलु माने गिदिर नङा एसे मिडियाम साइजनि आलु लादों थाइनै ओमफ्राय उनाव बिदिनो आरो नैबे स्लाइस बायदि बिदि हाना लादों आरो फिसा फिसा स्लाइस दा ओमफ्राय बेखौ बिदि हानानै जोङो आलुखौ आरो नैबेहाय दैयाव 10 मिनिटसो सोमना दोनसै दा बेनि उनाव जों जि पकरा बानायनायनि माने प्रसिडिउरसो खालामनोसै आरो स्टेप बाय स्टेप दा नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर बे आं आलुनि पकराखौ माने माबायदि बानायो फुलकबिनि पकरा बान्दाकबिनि पकरा बिदि जाफेरदों बाट आलुनि पकरा जाफेराखै आरो ओंखायनो दिनै फार्स्ट माने ट्राइ खालामनोसै नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना नायलांदो बे माबायदि जायो दिनै एगनि पकरा जाया नोंथांनाथ' नुखादोंना दाख्लैसो आं सानसे बि गैयियाव बेखौ बानायनानै जाहोगोन होननानै अफिसनिफ्राय फैनायनि उनाव मोनजागोन जि मोजां मोनगोन होननानै बानायबाय सब जाबाय बाट माने लास्टाव एवनायावनो आरो बायलांदों आरो आलुआ मिथिया व्हाट इज द रिजन दा ओंखायनो आं बेफोरबायदि पकरा माबा बेबायदि स्नेक्स टाइपनि बुस्थुफोरखौ बानायबा गावहा एसे कनफिडेन्सखौ दाबो बिल्ड खालामनो हायाखै आरो आं कनफिडेन्सआ एसे ल' जाना थायो ओंखायनो हेल्पार हिसाबै आं बेखौ लायो आरो बेफोराबो मोजां बियो पातला पातला हानांगौ आरो आलुखौनि आलु स्लाइस आरो बे चिप्सनि आलु चिप्स बायसा हानानै बेनिनो पकरा बानायगोन आरो दा 10 मिनिटसो सोमना दोनसै बेखौ दा लोगोफोर जोंना आलु सोमना दोननाया 10 मिनिटसो जाबाय दा पकरा बानायनो थाखाय बेटारखौ बानायनोसै आरो बेसन ओमफ्राय आरो बे कर्नफ्लोर बेनि जि माने बेटार बेखौ बानायगोन आरो दैसो दावदैबो लादों आरो नर्मेल जों पकरा बानायबा जिबायदि बानायोना बिदि आरो नैबेखौनो बेसन लाबाय दा जोङो होनसै नैबे कर्नफ्लोर जुखामनि पाउडार दा जों आरोबाव होनसै हालदै पाउडार हल्दी के बिना पकौड़ा नहीं बनता काला नहीं रहे यार और जो हमसे जो खाने नहीं संख्री चिली पाउडर नहीं बे सेटला अंदाज़ नहीं बे डाउडे का हमसे जों दैखौ बैसेयावसो होना लागोन दा लोगोफोर नैबे जों आलुखौ नैबेहाय बेटाराव होनसै आरो गासैबो जमानो होनानै थावाबो गुदुं जाबाय दिनै होनबा आङो आलुनि फार्स्ट टाइम बानायनाय पकराया साक्सेसफुल जाबाय आरो लाइफआव फार्स्ट टाइम आलु पकरा बानायफेरबाय बियो दा जोंना नैबे फार्स्ट बेटसा मोनबाय आरो दा लोगोफोर जिहेतु पकरा बानायबाथ' साहा लोङाबा जानाय नङाना ओरैनोबोथ' जोङो मोनाबिलियाव साहा लोंखायो दा साहाखौ फुदुंना होनसै आरो पकराया रेडि जाबाय दिनै मोजाङानो जादों दाखालि दावदै पकरा फिसा जायाखै आरो बिहा आंनि सायाव कनफिडेन्स गैयामोन आरो जि मोजाङैनो आलुनि पकरा बानायबाय आरो जि गोथाव जादों जानाय नालाय आं दहाय जे टेस्ट खालामदों बानायनायावनो आलुआबो पुरा
बिदि फिसा फिसा आरो नालाय स्लाइस चिप्सनि बायदि ओंखायनो पुरा मोनलांदों आरो बे बेसा जादों पकरा आलुजों बागारे लोगोफोर जोङो साहा लोंखांबाय दा नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे ज'मोननि खोन्थानोसै आरो हासबेन्डनि बेनि आंखौ दहायनिफ्राय लिंबाय थादों आरो फैलाय होननानै मानो इदि होननानै आं खामानि मावगासिनो माबा मोनसे बुंनांगौ दिनै सिमाङाव आरो हराव माबा मोनसे पुरा माने ज'मनि फानि सिमां नुदोंनो आरो बियो सिमाङानो जाहैबाय दाथ' बे हासबेन्डआथ' बिबोथ' माबाना पेटलाना उदै ओंखारदों साख्रि मावनायखाय आवगायावथ' पुरा जेब्लानाखि NIT आव फरायदोंमोन अब्लाथ' पुरा एकदम माबामोन फिटमोन ओमफ्राय दाथ' पेटला जाबायना दा सिमाङाव बेयाव नुदोंनो आरो बिहा एकदम पुरा 6 पेक एब्स ओंखारदोंनो आरो रियेलावथ' बियो जाखाया जेनेबा बियो जानानै अफिसाव सानफ्रोमबो जेनेबा बिसोरनि टेबोल वर्कसो नालाय जिराय इदि कम्पिउटार थुनाय इदिसो नालाय ओंखायनो दाथ' बे इम्पसिबोल आरो जानायबो जायो नालाय दा ओंखायनो बे सिमाङाव नुदोंनो आरो बिहा 6 पेक एब्स ओंखारदोंनो आरो दाना मोजां नांदोंमोन दा रियेल जाबा बिराद मोजां नांगौमोन आरो बेनो आरो खोथाया बिनि सिमाङाव नुनाय आरो दिनै थांनाय हराव नुदोंनो आरो दहायनिफ्राय आंखौ बुंनो लिंबाय थादों आं सानदों बेलेग खोथा जागोन माबा सिमां नुदों इदि होननानै दा बेसोनो आरो बे एकदम 6 पेक्स आरो रियेलाव जायोबाबो माने रियेलाव जायोबाबो ड्रिम आरो सिमाङाव नुदों आरो इहा 6 पेक्स पुरा एप आरो 6 पेकनि एप्स ओंखारनाय आरो इदि ज'मनि नङाना लोगोफोर मा जिरायगासिनोथ' थांसै जि आथिं फुवारनानै जिरायगासिनो लोगोफोर जोङो दा एसे बाहेरायाव थांनोसै माने मास्क बायनांगौ आरो आवगायनिफ्रा गोजाम जाजोब्बाय नालाय आरो एसेबां गोजाम जाबाथाय इदि लाबाय थानोबो बोरैबा मोनोना ओंखायनो बायहैनोसै आरो गोदान मास्क नायनोसै माबायदि मोनो दा मा फैसा हिसाब खालामबाय थादों माहाजोना 10 takas Dulu 10 takas हाजाराथ' गेलांबा नै पुरा दिनै मानसि भिड पार्कआव दिनै जोङो नै पार्कनि सिंनो थांसै आरो दा मार्केटाव एसे थांनोसै जि बापरे जि गोलाव जादों नायलाय इनो अखा हानानै पुरा मोजां जादों बेनो गांसोफ्रा जि गोथां आं बेखौसो मोजां मोनो आब'आ नायदोंना जि आं बिदि केमेराखौ आखायाव हमना फैगासिनो ना आब' सासेया थाबायनो फैदों आरो जि नायगासिनो सब गोलाव जादों आं जोंनिथिंथ' फुजायाव एसे होगौमोन ने दुब्रि हाग्रासो बे नामोन बेनो लोगोफोर दुब्रि हाग्रा पुरा इथिं बेडमिन्टन गेलेनो फैदों सोरबा बिदि ग्रीन नुबाथाय मोजां नाङो आरो इदि फैनो ओरैबाबो बेलेगावथ' थांनो मोनाबाबो बेहाय फैबानो आं मोजां मोनो पार्कआव आरो इदि आवगायावथ' दा अखा हानायखाय पुरा मोजाङै गांसोफ्रा रज'बाय नालाय ओंखायनो मोजां नाङो आरो फैनानै लोगोफोर जों आरोबाव इनि बाजार खालामनानै फैबाय केमेराया ससे लामा ससेयावनो खामानि खालामना होदों गरम जानानै बिराद माने भेजाल बे माबाया बे गप्र' केमेराया इदिनो आरो गरमाबा बिदि ओरैबायदि हटकेस बायदि जायोना जानानै माने रेकर्ड जाया आरो दा इदिनो पुरा आं बखिबाय थादों आरो रेकर्डआनो जायाखै दा आरोबाव जों बाजारनिफ्राय फैबाय आरो गिदिंनानै मा लाखो जोङो मास्क लादों ओमफ्राय भिटामिन बि कमप्लेक्स ओमफ्राय नै थालिर बिनि आखायाव दं थाइजौ आरो बाल्ब लादों जोंना न'नि इदि टयलेट इदिनि बाल्बफ्राबो गाज्रि जादों आरो ओंखायनो बेफोरखौ लाबोबाय आरो गोलोमदै ओंखारजोब्बाय मोदोमनिफ्राय
लोगोफोर जोंना डिनार रेडि फ्रुट डिनार Our fruit dinner is ready. जों सानाव माने मा होनो पकरा इदि जाबायना ओंखायनो आरो दा सानबायनि बेखौ खालामनोसै थाइजौजों थालिरखौनो दिनै हरनि आदार हिसाबै जानोसै हाग्रानि जुनारफोरा जेबायसा फ्रुट जानानै थायो दा जोंबो बिदिनो फ्रुट जानानै थानो नागिरदों आरो आं माबासो थांनो जुखौसो जोंबो बिदिनो दा जुआव थानाय एनिमेल बायसा न' सिङावनो थाबाय थानांगौ जेरावबो थांनोबो मोना बेरायनोबो मोना बाहेरनोबो मोनजाया बिदि आरो माने फरवाल जेरैबायदि जुनार मोनब्रै वालनि सिङावनो दोनोना दा जोंबोथ' बिदिनो ना वालावथ' मोनब्रैनो ना न'आनो बिदि अनलि खालि दरजा दङ आरो जों गावनि गोसो बायदि एसे ओंखारनो हायो बेनो आरो डिफारेन्सा माबा फुल फ्रिदमा गैया जेरैबायसा बे जुआव थानाय एनिमेलफोरा बिसोरा फुल फ्रिदम गैया जोंनाबो बिदिनो जादों आरो दा फुल फ्रिदम गैखाया दा जोंनाथ' बेनो मैथाबो मोनजाया अमाबो मोनजायासै 2 मास 3 मास जाबाय फ्रेस नाबो मोनजाया अनलि मोनजाबाबो मा मोनजागोन बे बर'आव होनाय बेखौ मोनजागोन आरो दा फ्रेस मोनजानो थाखाय बे मार्केटाबो खुलिया दा बिदिनो आरो जोंना जिबना दिल्लीयाव जुनि एनिमेल नालाय जों जानोसै आरो जोंनि डिनारखौ थेवबाबो आरो बयबो बिदि मिनि खुसि थानांगौ आरो सानफ्रोमबो जिखि जाया जानाय लोंनायावथ' जाबायनो थागोन मोनजागोननो मालाबा नङा मालाबा बयबो बिदिनो थानांगौ आरो मोजाङै आलो गोजोनै आरो नोंथांमोनाबो मोजाङै था लाइफआव जोङो गासैबो बुस्थुफोरखौ कमप्लेन होनो हाया आरो माखासे बुस्थुखौ कमप्लेन होआलासेनो गावनो मावनांगौ आरो गभर्नमेन्टखौबो जोङो सानफ्रोमबो दायनिगिरि खालामनो हाया बेयावथ' मोनखायो गासैबो मानसियानो खामानि मावखाया होमबाबो बिखौ नेबाय थाना जानाय नङा आरो जों गावनि खामानिखौ गावनो मावनानै आवगायलांनांगोन आरो बिदिनो दा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेसेयावनो फोजोबबाय नोंथांमोनखौ जोङो लोगो मोनसिगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ बाय बाय